खुलुमबाय लोगोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि थाखाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं आरो जोंनि जिउआव जाबोबाय थानाय बेफोरबायदि जोङो नुनो मोनबाय थानाय बे मोनसे स्टोरी आरो एकदम रियेल स्टोरी नोंथांमोननो आं खोन्थानो थाखाय बे भिडिअखौ लाबोदों। सासे क्लास 10 आव फरायबाय थानाय सिख्ला मास मोनथामसो जाबाय बियो ना जानो सुखुयो ना लोंनो सुखुयो जेबो बखिलाबायबाय थायो रावजोंबो रायज्लाया रावजोंबो माथो होलाया बेफोरबायदि नुनानै बिमा बिफाया जोबोद दुखु मोननानै डक्टरनो गोबां खोन्थिबाय नाथाय डक्टरा बिनि बेरामखौ बुजिनाबो मोनासै गोबां मुलिफोर होबाबो जेबो माने बै सिख्लानाव खाथियासै आरो बिदिनो खाथियाव उनाव बिसोरनिनो गामिनि सासे मानसिनि बाथ्रा लानानै सासे अजानाव खोन्थिनाय जायो आरो बे अजाया बुङो दि आं नोंथांमोननि न'आव थांगोन थांनानै नायहैगोन नोंथांमोननि न'आव माबाफोर भुतफोर दङ नामा ना माबाफोर गाज्रि सक्तिफोर दङ नामा बेखौ नायनानैसो आङो बुंनो हागोन आरो बिदि बुंनानै मोनसे दिन थिग खालामनाय जायो जे उमुक दिनखालि आं थांनानै नोंथांमोननि न'आव फुजा होरि बानायगोन आरो बै फुजानि थाखाय मा बेसाद नांगौ गासैखौबो लिस्ट बानायनानै हरो आरो बै अजाया हरनाय मथैनो बिमा बिफायाबो बै गथ'नि थाखाय जि नांगौ गासै बेसादखौबो बाजारनिफ्राय बायनानै लाबोनानै बै फुजानि थाखाय सब रेडि खालामजोबो आरो बिदिनो बै साना मोनफैबाय जिखालि बै गथ'नि थाखाय न'आव फुजा बावगोन आरो फुजा बावनाय समाव बै अजाया बुंनाय मथैनो गंसे रुम सिङाव फुजा बानायगोन आरो बै फुजायाव रावबो न' सिङाव थानो मोना बै हिन्जावसानि अनगा बिनि उनाव बै हिन्जावसाखौ बै न'आव दोनहरनाय जायो आरो लोगोसे दरजा फांनानै बै अजाया फुजा हारि बानायखांना दसे उनाव ओंखारलाङो आरो ओंखारलांनानै न'नि सुबुंफोरखौ बुंनानै थाङो जे साननैसो सिगां उनावनो बियो लासै थिग जालांजोबगोन नोंस्रा जेबो सिन्था खालामनो नाङा आरो बिनि उनाव मास मोनथाम जालांबाय मास मोनथामनि उनाव थर मोनो जे बै गथ'आ प्रेगनेन्ट जाबोदो आरो बिहा माने बै बेरामाबो जेबो थिग मोनाखै आरो थिग मोनैयाव बिसा न'खरनि सुबुंफोरा सिगांथ' गोबां सानबाय सोर बेफोरबायदि मावखो सोर मा खालामखो नाथाय उनाव साननानै मोनबाय दे बै अजानि अनगा रावबोथ' बै गथ'खौ बेफोरबायदि हारसिङै दिनैसिम मोनाखै मानोना जेब्लानिफ्रायनो बै बेरामा नुजादोंमोन अब्लानिफ्रायनो बिमा बिफाया जेब्लाबो बै गथ'खौ हारसिं दोनाखै हारसिं जेरावबो थिनहराखै रावजोंबो हेगार हरफैयाखै गतिके बै अजानिखौनो बिसोरो सन्देह जायो आरो सन्देह जानानै बैसोर गामिनि जाय खोन्थाहरदोंमोन बै अजानि बाथ्रा बै अजानि माने डिटेल्सखौ लायो आरो लानानै बिमा बिफा सानैबो पुलिस स्टेसनाव थांनानै केस होयो आरो केस होनायनि उनाव अजानि न'आव जेब्ला थाङो अजाया बै समाव न'आव गैयामोन आरो दासिमबो बै अजाखौ नागिरना मोननाय जायाखै नाथाय जाय मानसिया खोन्थाहरदोंमोन बै अजानि बाथ्राखौ बै मानसिखौ एरेस्ट खालामनानै बिनाव गासै डिटेल्सफोरखौ लानो थाखाय पुलिसफोरा नाजागासिनो दोङो आरो बे बाथ्राया जाबाय इउपिनि थाइसे जायगानि आरो बे भिडिअखौ लाबोनानै थांखिया बेनो नोंथांमोनाबो बेफोरनिफ्राय साबधान जानानै था मानोना जोंनि बर' हारियाव गोबां बेफोरबायदि अन्धबिश्वास माने बांसिन दं गुबुन हारिनिख्रुइ जोङो एसेयावनो एसे अन्धबिश्वासखौ माने फोथायनानै लायो न'खराव सोरबा ताबिज फबनानै दोनदो बा गंसे ताबिजजोंनो जोंनि बेरामा हामगोन होननानै बा माबा जारिनाय दै लोंनानै जोंनि बेरामा हामगोन होननानै बेफोरबायदि जोङो गोबां अन्धबिश्वासफोरखौ फोथायनानै लायो आरो बिनि फलाव नोंथांमोननिबो न'खराव जानो हागौ बेफोरबायदि खैफोदाव गोलैहैनो हागौ बिनि थाखायनो साबधान थानाया मोजां बेफोरबायदि अन्धबिश्वासफोरखौ दा फोथाय अजा बेजाफोरखौ दा फोथाय इमान जुदि अजा बेजाया इमान गेदेर बेरामखौ फाहामनो हागौमोनबा दिनै जोंनि गुबुन हादोराव थांनानै जोंनि इन्डियानि सुबुंफोरा थांनानै गेदेर बेरामफोरनि थाखाय इमान लाख फैसा इमान कर फैसा खरसा खालामनाय नङामोन जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम
आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोनखौ आङो गुरै खावलायहरो दि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बेफोरबायदिनो नेक्स्ट मोनसे इन्टारेस्टिं भिडिअआव गोजोन्थों।